खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै जों मोनसे बहुत इन्टारेस्टिं माने टपिक्स लानानै नोंथांमोननि गेजेराव फैदों गतिके भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायजुब आरो मेन टपिक्सआव फैनायनि सिगां आं फंनैसो बाथ्रा नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों। जोंनि आसामनि बा जोंनि आसामा आसलते मानो बेंगलर तामिलनाडु मुंबाइ बायसा मानो डेभेलप जाया आसलते जोंनि जि गामिनि सुबुंफोर आरो जि टाउननियानो जाथे जों आसलते जोंनि आसामनि मोनसे सुबुंफोरनि स्वभाव जालांदों मोनसे जे मालायनि माने उनाव नांनाय एयो मा मावदो बैयो मा मावाखै बैयो इदि मानो मावखो जों आसलते बे टाइपनि स्वभावखौ एकदम थैयाव जोंना हाबलांबाय बेबायदि स्वभावा आरो बिनि थाखायनो जों निजेनि सिन्ता खालामनायनि माने समानो गैया जोङो मालायनि स्वभाव मालायनि खोन्था बेफोरखौसो माने 24 घन्टा सानबाय थानानै जोंना टाइमा वेस्ट जालाङो आरो निजेयादि डेभेलप खालामनांगोन निजेखौ डेभेलप खालामनांगोन निजेयादि गोजौ गाखोनांगोन बेफोर माने सिन्ताधाराया जोंनाव गैया जालांबाय। दिनै नोंथांमोना गाज्रि मोनगोन आरो बे भिडिअखौ नायनानै गोबाङानो आंखौ गाज्रि कमेन्ट्सबो खालामनो हागोन कारण कमेन्ट्स खालामनाया नोंथांमोननि बाथ्रासै कमेन्ट्स नोंथांमोना खालामनो हागोन नाथाय आङो जेखौ सैथो बे बाथ्राखौसो बुंनो थांदो। दिनै जोंनि गामिफोराव सोरनिबा बिबथैनि बा बिमायनि फिसाजो सोरबा लानानै खारबा बे मानसिखौ जों मा खालामो गामिनिफ्राय बाहेर नङाबा माने बेजों जोङो गामिजों कुनु रिलेसन गैया बा बेलेग जायगायाव थाहैनांगौ जायो नंगौना नङा नोंथांमोना बयबो मिथिगो जोंनि जि माने रुल्स माने कुनु जुदि जोंनि जायखिजाया माने रिलेसननि गेजेराव माबा मोनसे बिदि सम्पर्क जाबाथाय जोंनिया मा खालामो हयतो गामिनिफ्राय बाहेर बा माने बे मानसिजों रायजोआ माने कुनु रिलेसन गैया बेबायदि गोबां गामि दं सोरनिबा माने बिदि गोबां गामियाव बेलेग माने रुल दंजोबो नाथाय एमान रुल थानानैबो दिनै मानो जोंनि आसामनि बा जोंनि बर' हारियाल' मानो गुबुन माने बांगालफोरजों खारसनलाबायो बाहेराव फैनानै बांगालफोरजोंसो थालाबायो मानि थाखाय बेखौ नोंथांमोना मोजाङै मिथिगो मानि थाखाय बा मानो जाबाय दोङो कारण निजेनि खोन्था बा निजेनि फिसाजोनियाव फकास खालामनो गारै मालायनि फिसाजो बा मालायनि सम्पर्कआव नोंथाङा बांसिन फकास खालामो आरो बिनि थाखायनो दिनै जोंनि हारिया बिदि मिनिजानो लागा जादों बाहेराव फैनानै जोङो रावबो निजेनि जिबनाव मा फकास होनांगो निजेया जौगानो थाखाय मा फकास खालामनांगो बेफोराव जोंहा सिन्ता गैया जोङो हदाय 24 घन्टा मालायनि माने उनाव नांनायावनो दोङो बियो मा खालामदो बियो माबोरै थाखा खामायदो बियो माबोरै एफा जौगानो हादो बै मालायनियावनो जोंहा दिना थांगासिनो दं आरो जा निजेनियानो गलांबाय अबेखै जाबा बेनि थाखायनो दिनै आं मोनसे माने टपिक्स लाबोदों नोंथांमोननि गेजेराव दिनै ओरैबायसा जोंनि इन्डियायावनो रायजो दोङो मोनसे जि रायजोआव नोंथांमोना हयथ' जायफोरा सिगांफोर फैदो बा थाफैदो बिथांमोना मोजाङै मिथिगोन आरो जायफोरा मिथिया नोंथांमोना बिदि खाथि खालानि सोरबा थाफैनाय दोङोबा नोंथांमोना सोंनानै नायनो हागोन दिनै बेंगलर कर्नाटक लोगोसे जोंहा तामिलनाडु अन्ध्र बेफोर जायगायाव नोंथाङा फोथायनाय नङा नोंथांमोना आं ओरैबायसा मोनसे बाथ्रा बुंनो थांदोंदि नोंथांमोना फोथायनो बिराद माने तान मोनगोन बिदि जानोनो हाया होननानै बेफोर जायगायाव एकदम खाथिनि रिलेसनजों हाबा जानो मोनो मानि थाखाय खाथिनि रिलेसनजों हाबा जाबाथाय मा होनो बिथांमोना
जे नांलाय खमलाय जाया बा कुनु माने गाज्रि सानलायनाय जाया आरो गाज्रि सानलायनाय बा नांलाय खमलाय जाबाबो गावसोरजों गावसोर मिटमाट जानानै थायो। बे जाबाय आं मिथिनायाव आरो गोबां रायजोबो थानो हानाय आं बे मोनथाम रायजोखौ मिथिगो। बेयाव एकदम असे बिनानावनि फिसाजोखौबो जुदि नोंथाङा हाबा खालामोबा बेयाव कुनु अपराध गैया। मानोना बिसोरो भाबियो जे खाथिनि एकदम रिलेसननि माने हिनजाव हाबा खालामबासो नखरा आलो गोजोनै थायो, शान्ति थायो। आरो माबोरै माबा होननो थांबा बे बाथ्राया थार। मानोना दिनै जोङो मिथिखानाय आंनि बे माने आंनिसो होनदों आङो, नोंथांमोना आरो गाज्रि साननाङा। बिनानावनि फिसाजोखौ उन्दैनिफ्राय नुबोनाय। दिनै जोङो गुबुन नि फिसाजोखौ हाबा खालामनो लाबोनानै बिनि स्वभाब चरित्र जोङो मिथिया। जोङो माब्लाबा माने दालाल लगायनानैसो बेबायदि माने रिलेसनफोरखौ बानायो बा सोरबा गामिनि बिदि मानसि थायो जायफोरा माने बिदि हिनजावफोर नायनानै होयो बा हौवाबो नायनानै होग्रा मानसि दं। बेबायदि गेजेरनि मानसिनि थ्रुयै हाबा जानानै मा जायो उनाव माने मिसआन्डारस्टेन्डिं बे हिनजावा मा टाइपनि मा जोङो एख' सानस'नो हाया बा मिथिनो हाया। नाथाय रिलेसननि गेजेराव हाबा खालामबा मिथिखानाय, नुखानाय आरो सिनायखानाय बे माबायदि माबायसा स्वभाब चरित्र बेफोरखौ मिथिखानाय। बिनिखायनो बिसोरो बिदि माने बिसोरनि बिसास। दा आं इखो होननानै नोंथांमोनखौ होनाखै जे नोंथांमोनाबो बिदिनो खालाम। जाय जोंनि इन्डियायाव गोबां रायजो, गोबां धोरोम, गोबां जाथि, गोबां जनजातिनि सुबुं हारि दं आरो बयनिबो धोरोम, बयनिबो रुल्स रेगुलेसन सब बेलेग बेलेग, गासैनिबो गाननाय जोमनाय बेलेग बा जानाय लोंनायनि माबायाबो बेलेग गोजा। नाथाय आङो होनदों मा जोङो आसलते मालायनि उनाव बांसिन माने टाइमखौ वेस्ट खालामो, बांसिन खरस खालामो। बेखौसो आं होननो थांदों। दिनै तामिलनाडु बेंगलर बायसायाव रावबो रावनिबो खोथा सिन्था खालामनो एसेबो समानो गैया। मानोना गावबा गाव मावदो, गावबा गाव जादो, गावबा गाव जाय हागो बिल्डिं खादो, बिल्डिं खानानै रुम भारा होदो गुबुन रायजोनिफ्राय फैनानै थाफैनाय सुबुंफोरनो। बिदिनो बिथांमोना आरो रुम भारा होदो होननानै मालिक रखमै जनानै थायाखै। बिथांमोनाबो बे कम्पानियावनो, जाय कम्पानियाव बिनि रुमाव भारा थानाय सुबुंफोरा खामानि मावहैदो, बे कम्पानियावनो बिनि मालिकाबो खामानि मावहैदो। मानोना बिसोर खालि खामायदों आरो रावनिबो खोथा सिन्था खालामनो बिथांमोना सम गैया। आरो बिनि थाखायनो दिनै नोंथांमोना मिथिगोन जोंनि इन्डियायाव एकदम डेभेलपमेन्टआव जोंनि आसामनिख्रुइ बा इउपि बिहारफोरनिख्रुइ माबायदि डेभेलप जागासिनो तामिलनाडुफोरा बा बेंगलरफोरा। गुबुन गुबुन रायजोनिफ्राय फैनानै बे जायगायाव सुबुं माखाया, सेंग्रा सिख्ला गोबां बिदिनो फैनानै खामानि मावनानै थाफैनानै दं। गतिके रायजोफोर नोंथांमोनखौ आं बेखौनो होनोदि किसुमान माने पुराना रुल्स रेगुलेसन जायखौ माने जोंनि दादा दादी बेफोरो मावनानै थांनाय किसुमान रुल्स रेगुलेसनफोरखौ जोंनि हारिया सोलायनो थाखाय दरखार जानांगौ दं। बे जोङो आं माने एग्जाम्पल मोनसे नोंथांखौ बाथ्रा मोनसे होननि। आवगाय गोदो जोंनि आबैमोना मानोबा फारौ बा बोरमा हाथारदोंमोन। बिसोरो माबा मानिना थानायबो जानो हानायमोन बा बेलेग कारनावबो जानो हानायमोन। बेखौ नुनानैनो जोङो दिनै बिनि फिसाला जानानैबो दाबो बे रुल्सखौनो बोरमा दानग्राया दानगासिनो दं, फारौ हाथारग्राया हाथारगासिनो दं। कुनु उद्देश्य गैया। आरो कुनु भगबाना बुङाखै जे सोरबा सासेनि थैखौ होनानै नोंथांखौ आङो माने बोर होगोन होननानै। कुनु भगबाना बिदि बुङा। आरो बेफोर बाथ्राखौ
एसे एसे गारहोलांनांगो। कुनु मोदाय कुनु भगबाना मोनसे जिबनि थै लोंनानै आरो जे जोंनि मनिसफोरखौदि माने बोर होगोन बे बाथ्राखौ जेब्लाबो दासान। गतिके एसेनोसै आंनि एक्सपिरियेन्सनिफ्राय आं जि मिथिगौ बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामदो। बेयाव आं मिथिगौ जे आंखौ गोबां जोंनि हारिनि जाय बुजिग्रा बिथांमोना गोबाङानो आंखौ रायहरनोबो हानाय बा गोबां माने बिदि गाज्रि कमेन्ट्सबो हरगोन आं मिथिगौ। नाथाय नोंथांमोना कमेन्ट्स हरनायनि सिगां खनसे साननानै नाय आं होननाय बाथ्राया माने नंगौना नङा। आरो लोगोसे जायफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोनदों बिथांमोनखौ आङो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो खावलायहरबाय। लोगोसे जुदि बिदि भिडिअखौ लोगोफोरखौबो मिथिजा होनो लुगैयो होमबा नोंथांमोननि लोगोफोरजोंबो शेयार खालामलाय। गोजोन्थों।